खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोरबोनि अननायखौ हरग्रोबाय। दावहारु बिर जोहोलावजोफोरनि गोसो गोरबोनि सिमां थांखि दुखु दाहाफोरखौ नोजोर बोनानै सेबखांनाय खन्थाइखौ गोथार गोसो लानानै खोनासंगोनखौ आसा दोनबाय आरो बबेबाफोर बाथ्रायाव गोरोन्थिफोर जालांनायखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। खन्थाइखौ लिरदों देरहासार बसुमतारी। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायनोसै। जोबथेसालियाव हर गेजेरनि सिमां गोसो गोरबोआव हाजासे दुखु दाहा मेगनाव मोदै आंगो गामि आइ आफा नागारबोना गावनि हारिनि गुबुन हारिजों नेवसि जानाय मुगै जानाय गादब जानाय सैमा बायदि होख्रां जानाय आंगो राव हारिमुखौ रैखा खालामनो सोरां अख्राङाव खोमसि जोमै साग्लोबनायखौ बोस्रांनो आखायाव हाथियार हमनानै बुहुम बिखायाव हारि बायदियै थांनानै थानो बुहुमनि सुबुंफोरनो बर' हारिनि राव हारिमुखौ सिनायथि होनो गुस्लायनाय आरो सोलायनायखौ लाबोनो बुहुमनि बिखायाव गावनि सिनायथिजों थांनानै थानो मोनथायनि जांख्रिथायखौ लानानै समायना रमायना बड'लेण्डखौ बेरखांहोनो मावनाय नाजानाय रोजा रोजा सुबुंनि आइ आफा बिदा बिनानाव दावहारु लोगो बिर जोहोलावजोफोरनि थैनि बेसेनफोरा मावनायफोरा हर गेजेराव नुनाय सिमां बायदि जानानै थायाथ'। आंदि फानजारियाव जोबजानाय मासे दाउ बायदिसो जानानै थानांबाय जोबथेसालियाव। गोजोनथोंसै लोगोफोर। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोनखौ आसा आरो मिजिं थिनाय थाबाय लोगोफोर। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर। एसेनोसै। गोजोन्थों।